आरो बेजों लोगोसे नोङो नानि आलफनसानि सोमोन्दै माबा मिथिगौ नामा दिनै आंनि मिथिनायावथ' आगै आलफनसाया बिराद गोथार सासे उन्दै माने दाथ' जों बेखौहाय माबा होननो हागोन लाइक सोरगोआवहाय दंहैयो आगैया आंनि मिथिनायाव सोरगोआव दंहैयो ओमफ्राय जेसेबांखिनि लाइक हेल्प नांगौ आगैनाव बिबानो आगैया लाइक माबा बिना होयो आरो इसोरनावहाय गाबख'ना होयो बेखौ आं मिथियो बेखायनो आं दा फोथायो आगै आलफनसानावहाय बयबो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो आगै आलफनसानाव बयबो बिबानो जाबाय बियो इसोरनावहाय आइथा मारियानावहाय बिख'ना होयो आरो शी इज ए हलि गार्ल जेब्ला नानि आलफनसाया बे समाव 8-9 बोसोरमोन बे समाव बियो नोंखौ नुबाय थायोमोन नोंनो मालाबा सिगाङाव माबा रायलायदोंमोन नोंजों बेनिफ्राय सोर मनालिसा होनना आं सोंदोंमोन नों मिथिया बाबा आंसो मिथिगौ आंनि आब' गावनि बिब' देरसिन होननानै नोंखौ बुङोमोन आंहा आब' सासे दं सोर आब' मनालिसा एक्ट्रिस आंथ' फिल्म नाया नालाय मिथिया ओंखायनो बियो मिथिगौ नाथाय बियो नोंखौ गोसोखांदों बै समाव गोसोखांनायाव जेब्ला हस्पिटालावबो आब' मनालिसा होनना बुंदों मा मनालिसा रायखांदों नाथाय नोंखौ गोसोखांदों दा बेनिखायनो नोङो बिनि बुंनाय बाथ्राखौथ' आं रेकर्डिं खालामनो रोङाखिसै नाथाय बियो हस्पिटालाव बियो माबायाव बै दिखाजुलियाव अब्ला बियो आं जेब्ला रिटिंनिफ्राय फैयो अब्ला बियो बाबा मबाइलखौ हरना बियो एसे मोजांमोन ओंखाम एसे जानो हादोंमोन नैलाय आब' मनालिसा होननानै आब' मनालिसा बाबा नैबेनो होननांबाय आं आगोलावबो खोन्थाखाबाय ओंखायनो नों बे मनालिसाया बे नोंखौ बावनाय नङा बिबाय थागोन नोंनि थाखाय नोंबो आगै आलफनसा आंनि थाखाय बिनानै हो नोंबो बुं आगै आलफनसा नोङो उन्दै एबा गेदेर माबाफोर फावमावनानै सांगा अराव दंब्ला आंबो नोंनि थाखाय बिगोन होननानै गथाय अब्लाबो खुसि जागोन बेनिखायनो गावनि फेभारिट एक्ट्रेसआ नोंमोन मनालिसामोन आरो बे गावसो मिथिगौ दा नानि नों दा जोबथानायाव नोंनियाव बे नोंजों लोगोसे आं दिनै बे गोथार बिदियावनो गसंनानै मोगा मोगि मोननायखाय नोङो माबायदि गोजोननाय मोनदों ना मोनाखै दिनै माबाफोर आङो जोबोर गोजोननाय मोनदों दा नैबेयाव फैनानै लाइक आदैजों बिजानानै बिराद माने हेपि फिल खालामदों आरो गोसोखौ लाइक माबा मोनदों लाइक मा होनोलाय बेखौ बोलो मोनदों गोजोननाय मोनदों गोजोननाय लाइक सिन्थानिफ्राय एसे खम बै माबा फैनाय फिलिंस फैनाय बिदि मोनदों आरो बेनिफ्राय नों एसे माबा नोङो आंनि ज्योति प्राइम मिनिस्टार इउटुब चेनेलखौ नायोना औ दा बेनिफ्राय गासै रायजो राजाफोरनि ज्योति प्राइम मिनिस्टार जानानै माबाफोर खावलायहरनो हायोब्ला एसे बुंहरदों आङो बेखौनो खावलायनो सानो बयबो अननानै सापर्ट खालाम हेल्प खालाम आदैया बिराद माने मोजां मोजां एडभाइस होयो नलेज होयो एन्ड जेसेबां लाइक खालामथावै माने खालामनो हायै बुस्थुफोरखौ आदैया खालामनानै देखायो जेनेबा सोरबा लेंग्राफोरखौ इसोरनि नाम लानानै लेंग्राफोरखौ थाबायहोनो हानाय मेगन खानाफोरखौ नुहोनाय खोनानो हायैफोरखौ खोनाहोनाय लाइक आदैनावहाय बिजाफै नोंथांमोनहाबो आं दा बेखौनो रिकुवेस्ट खालामो ओमफ्राय बयबो सापर्ट खालामबानो जाबाय आरो दा नानि नोंथां बुंबाय बिजानो थाखाय जोबोर मोजां नाथाय खोनानो हायैखौ दैमाल' नङा दैमालुजों जिसुआ थानानै बे सोखायो दा बेनिखायनो अनजायग्राफोर दिनै जोंनि गेजेराव जाय अनजायग्रा बियादै फिसा मानोना बे बियादै फिसाफोरखौ नुयोब्ला आंनि फिसाजोखौ गोसोखाङो बेखायनो आंनि फिसा बेखायनो बियादै फिसा मनालिसाखौ दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोंथांमोनाबो अननानै जायफ्रा गावखौ जेखि धोरोमाव थारमाने बे बियादै फिसानि मोजां थांखिनि थाखाय गाव गावनि इसोरनाव बिदो जोंनि ख्रिस्टानफ्रा फोरबोनाव बिदो गुबुन धोरोमनि बिदा फंबाय दंब्ला गाव गावनि इसोरनाव बिदो जोंनि अनजाग्रा बे बियादै फिसाया जाहाथे खैफोद आफोद गाज्रिफोरनिफ्राय हेंथाफोरनिफ्राय दा बेनो गावनो खोन्थालांबाय बिनि सायाव हिंसा खालामनानै सोरबा बिनि खानायदों सोरबा बिनि सिफोरखौ लानानै सोरबा गाज्रि खामानि मावनो नागिरनाय बेफोर गाज्रि खोमसिनि बोलोनिफ्राय देरहानो हानाय बायदि गासै फोथायारि आइ आफा बिदा फंबायफ्रा आंनि ज्योति प्राइम मिनिस्टार खावलायहरो अनजाग्रा बियादै फिसा मनालिसानि थाखाय बिनि मोजांथार फिल्मफोरनि गेजेरजों बुहुमाव मिथिसार होनो हानाय बेजों लोगोसे आरोबाव बे धोरोमनिबो खामानि मावनो थाखाय आरो बे सानसे समाव मोजां प्रफेसार जानो हानाय बायदि बेबायदि गेदेर थांखिया जाफुंनाय बायदि बयनिबो बिनाय नांगौ हेफाजाब नांगौ बोर नांगौ बेनिखायनो खेबसेबाव नानि मनालिसा नोंखौ लोगो मोननायनि थाखाय खेबसेबाव हामबायनानै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बयनिबो गोजोननायखौ नों खेबसे बावहरबावदो गोजोन्थों हामबायसै गोजोन्थों दे जिसुआ बाख्नायजादों नैबेखौ दैखौ बेयाव गोजोन्थों खुलुमबाय अनजाग्रा गासै
आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाज'वारिया बियो दिनै आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारिखौ गावनि असे बिनानाव बायदि अननायनि गेजेरजों मा बिबुंथि लाखिखो नोंथांमोना दिनै खोनाबाय। दिनै बेखौनो आंबो लोब्बा लाफानानै दिनै बे बियादै फिसानि बुंनाय बाथ्राखौ लानानै आलफनसआ बै समाव मनालिसाखौ माबायदि अनोमोन एबा माबायदि बेखौ गोसोखाङोमोन बिनि सुंद' आंबो एसे नोंथांमोननिसिम आङो बिजिरना होनो सानदों। जेब्ला बियो मबाइल नायो बे समाव माब्लाबा बे मनालिसा हाज'वारिनि एलबाम मोसानायफोरखौ नायनानै बे जोबोर खुसि जायोमोन आरो बियो मोसाफायोमोन। जेरै उन्दै गथ'फ्रा बबेबा टिभियाव नायनानै मोसाफायो। दानि बोथोराव मबाइलनि जुग, मबाइलाव नायनाय माखासे एक्टर एक्ट्रेसनि मोसानायफोरखौ लानानै गोबांथार दानि गथ'फ्रा फल' खालामो मोसानो। बेबायदिनो गोबांनि न'खराव सोरबा फिसाजो फिसालाफ्रा बेबायदिनो मबाइलाव नायनानै मोसानो सोलोङो। बिदिनो क्लासिकेल डेन्सफोर नायनानै सोलोङो, बायदिसिना रावफोरखौबो सोलोङो, माखासे एक्टिंफोरखौ सोलोङो। जाय अनजाग्रा आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारिया जेब्ला बै समाव बे माखासे इण्डियान आइडलफोरखौ नायनानैबो बेबो सानोमोन आंबो सानसे इण्डियान आइडलाव थांगोन, आंबो मेथाइ खनग्रा जागोन। आरो बेबायदिनो माखासे डक्टरफोरनि मोजां खामानि मावनायखौ नुयोब्ला आं डक्टर जागोन। आरो मालाबा बेबायदिनो जाय मनालिसा हाज'वारिनि मोसानाय, बेनि एक्टिं, बेनि गासैखौबो नुनानै बियो आंबो सानसे आब' मनालिसा हाज'वारिजों आंबो मोसानो सोलोंफागोन। बिनि फेभारेट एक्ट्रेसआ मनालिसा हाज'वारिमोन। बे बुंबाय थायोमोन आब' मनालिसा। जेब्ला अनजाग्राफोर मनालिसा हाज'वारिनि मोजां मिनिनाय, मनालिसा हाज'वारिनि मोजां एक्टिं, बेनि गासैबो एलबामफोरखौ नायै गोबां बे फल' खालामनानै बे गावबो मोसायोमोन। आं दिनै बे जाय नानि आलफनसआ आंनि फिसाजो बर' नार्जारिनि माखासे मोसानाय, नाथाय बे गस्पेल मोसानाय बेखौ आं दिनै नोंथांमोननो आं साइडआव हगारनो। बे साइडआव हगारनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। जाय आलफनस बर' नार्जारिया बेफोर गासैखौबो जाय बिब' मनालिसा हाज'वारिनि माखासे मोसानायफोरखौ बेखौनो बियो गोसोआव लानानै बे मोसानाय। नाथाय बियो रमान्टिक मोसायाखै। नंगौ मालाबा न'खराव बियो रमान्टिकबो मोसानो सोलोङो, नाथाय बांसिन बियो गस्पेलफोरखौ बियो मोसायो। दा अनजाग्राबो नोंथांमोना बे साइडआव जेरै आलफनस बर' नार्जारिया माखासे गस्पेल मोसानायफोरखौ गावनो बेखौ इउटुब खालामदोंमोन, गावनो बेखौ बिब'खौ लानानै फिजिकेल बिब'खौ लानानै बियो बे जायगायाव बियो शुटिं खालामदोंमोन। आरो दिनै जोङो जाय मनालिसा हाज'वारिया दिनै बियो बेखौ गावनो बुंबाय आगै आलफनसआ बियो सोरगोआव रायजोआव दं। फोथायनो जोंहा मिजिं दं, बयनिबो बिनायजों, गोबांथार सुबुंफोरनि बिनायजों, आर्चबिशप आरो गोबांथार जोंनि गासैबो खाथिनि धोरोमनि जोंनि उदालगुरि टाउन खाथि मण्डलनि गासै फोथायारिफोर, गुबुन दाब जायगानिफ्राय फैनाय गोबां सुबुंफोर दिनै आलफनस बर' नार्जारिनि थाखाय दाबो बिगासिनो दं आरो बिसोर बिनायखौ मालाबाबो नागाराखै। बेखायनो बे बिनायनि गेजेरजों साफ्रोमबोनि जिउआ बेबायदिनो सोरगोआव जेरै सहैगोन बे मिजिंथियो। बिदिनो आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारियाबो थारैनो इसोरनि खाथियाव दं। बे गेदेर फोथायनायखौ लानानै जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाज'वारिया गावनि बिनानाव असे बायदि साननानै दिनै बियो बेखौ सोरगोआव दं आगै आलफनसआ। बेखायनो गोबां माखासे मानसिफ्रा फोथायनानै आलफनसनाव बिसोरनो खावलायो आरो बे बिसोरनो खावलायनाया जानो हागौ इसोरनि खाथियाव थाथारोब्ला, इसोरजों सोमोन्दो थायोब्ला बिनिखौ इसोरा खोनासङो। बे मिजिंथिनानै गोबां मानसिफ्रा दिनै आलफनस बर' नार्जारिनियाव बिसोरनोसो खावलायदों। बेनि सोमोन्दै गोबांथार जोङो खोनाबाय थाबाय। जेरै मनालिसा हाज'वारियाबो सानसे समाव जेब्ला बियो गावनो बुंदोंमोन आदै आं थांनानै आगै आलफनसनि मांखरसालियावबो आङो बिबार हैगोन, आं आगै आलफनसनि खाम्फायाव थांगोन। जेरै आंनाव अखाफोर दानफ्रामो 13 थारिखआव बेबायदिनो बिनाय जायो आरो बिनाय हाबाफारियाव सानसे समाव फैगोन होननानै जेरै मनालिसा हाज'वारिया बियो थांखि लादों। आरो बे थांखिखौ बे जाफुंनो थाखाय नाथाय गावनि माखासे गारनो हायै हाबाफारिफोर जेरै फिल्म शुटिं खालामबाय थानायाव बै समाव फैनो नागिरदोंमोन। आरो जेरै मनालिसा हाज'वारिया जेब्ला बियो गावनि बिनानाव असे बायदि साननानै बिनि फसंनाय खाम्फायाव बिनि मांखरसालियाव फैनानै
बिसना होनो थाखाय गावबो फैनो सानदोंमोन नाथाय मोनथाम फिल्माव बियो ओंखारनो हायैयाव शुटिं खालामबाय थानायाव दिनै बे फैनो हायाखै नाथाय दाबो जोंहा मिजिं दङ बे गथ'आ सानसे समाव बे गावनि बिनानाव आलफनस बर' नार्जारिनाव जेरै अनजायग्रा बियादै फिसा मनालिसा हाजोआ फैगोन दा अनजायग्राफोर नोंथांमोना दिनै अनजायग्रा मनालिसा हाजोआरिनि सोमोन्दै नोंथांमोना माखासे जिउ जारिमिनखौ मिथिया आंबो मोजाङै मिथिया नाथाय गोबां आंहा फोथायनाय दं बे बियादै फिसाया इसोरनि गेदेर अननायजों सानसे मोजां फाथायसुलि धोरोमसुलि गियानि गथ' आरो जेब्लायबो बे फोरबोखौ मालाबाबो बावनाय नङा बे मालाबा बिसोरखौ बावनाय नङा गोबां मानसिफोर दं बेबायदिनो संसारनि फिल्म गानानै गावनि ओनसोला इसोरखौ बावलाङो संसारनि फिल्म गानानै गावनि समाजखौ बावलाङो संसारनि फिल्म गानानै गावनि आंगो बिमा बिफाखौ बावलाङो संसारनिजों आगान सुरनानै नाथाय जोंनि अनजायग्रा बियादै फिसा आलफनस बर' नार्जारिनि थाखाय जेरै बिसोरनि थाखाय बे फैगोन आरो बियादै फिसा मनालिसाया बेबायदिनो गावबो बेबायदिनो जोंनि थाखाय बिनो फैगोन बे थारिखआव आरो बे मालाबाबो बे इसोरखौ बावनाय नङा अनसला फोरबोखौ बावनाय नङा बेनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय दा फैदो अनजायग्राफोर जाय सानसे समाव जेरै आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारिया थैनायनि सिगांबो बियो धेकियाजुलियाव जेब्ला बियो आङो बाबाया माब्ला फैगोन मानोना आं रिटेकआव दंहैयोमोन जेब्ला हस्पिटालाइज जाबायमोन बे समाव बियो बारा सिरियास जाथ'वाखैमोन अब्लाबो जानो हालामोन बे समाव आङो खुसि खालामनो थाखाय बेनो मबाइल होदोंमोन मबाइल नायनो प्रथमाव बियो आब' मनालिसा होननानै नायदों खुसि जादों आरो बिनि समाव बे गावनि ओंखाम जानो हायैखौ बावगारदों गावनि देहा लोरबां जानायखौ बावगारदों दसे खुसि जादों बे मनालिसाखौ नुनानै आरो बेबायदिनो दिनै बे गावनि बिनानाव मनालिसाखौ गावनि बिनानाव आलफनसखौ अननायनि गेजेरजों बियो बिनि थाखाय बिसना होगोन आरो बयबो गासै आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर अननानै आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारिनिफ्राय नोंथांमोना गाव गावनि बिनायफ्राव लाफा आरो बेबायदिनो आरो अनजायग्रा बियादै फिसा जाय मनालिसा नोंबो जेरै गावनि बिनानाव असे बायदि साननानै जेरै बेखौ नोङो फोथायनायजों सोरगोआव मिजिं थिनायखौ फोरमायबाय आरो बिनानै होबाय था आंबो बिना होबाय थागोन आरो आलफनस बर' नार्जारियाबो नोंनि थाखाय सोरगोआव बिसना होथों बे गेदेर भरसाखौ लानानै आं दिनै आंनि बिबुंथिखौ बाहाय फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों